Hey guys, welcome back to my new vlog. दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। गुड मर्निं। दा टाइमा जागासिनो 7 रिंगा 7 o'clock। बिदिनो सिखांबाय आं ब्रास खालामाखैनो आं ब्रास खालामनो नागिरदों। ब्रास खालामनायनि सिगां आङो जि सुना लाग्रो नागिरदों। जि माने गस्ला गांनैसो दङ बेखौ सुनो नागिरदों आङो। दाखालि साननैसो अखा हानायाव सुनो मोनासै बार बरियाहाय सुनोसै। आरो आंनि भिडिअखौथ' मोनथिखायो माखासेया जायफोरा नायो बेसे समावहा दा माने बेसे समावहा माने पाब्लिक जागासिनो फुंनि 8 रिंगायावनो माने पाब्लिक जागासिनो। जायफोरा नायदों बिथांमोना मिथिगौ आरो जायफोरा दिनैसो नायदों बिथांमोनाबो मिथिना लादों आरोना 8 रिंगायावहा आंनि भिडिअ पाब्लिक जागासिनो। दैलि ब्लग होगासिनो आं बे साननैसो माने कन्टिनिउ आरोना दैलि ब्लग। नोंथांमोनाबो मोजां मोनगासिनो माखासेया आरो बिदिनो सापर्ट लांबाय थाबानो जाबाय, गोजोननाय थागोन। आंबो नाजागोन दैलि ब्लग होनो। आं जि सुना लाग्रोनि। बास दसे सोमना दोननोसै। बास दसे सोमना दोननानै आं हाथाय फुगोमायनो जागोन बेयो। बिदिब्ला गाइस आं ब्रास खालामना लानो एसे मोखां सुना लानो नङा होमबा, बिनि उनाव जिखौ सुनोसै नायलांबाय थाबानो जाबाय। गस्ला सुखांबाय एसे फ्रेश जाबाय। दा मा ब्रेकफास्ट खालामसै। दा ब्रेकफास्टआवहा मा दङ नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। नैथिं मेगि जागासिनो आफाया। हा मेगि ब्रेकफास्ट फुंनि ब्रेकफास्ट। आरो नै बिथिं फैयै आइया नै बिथिं मा हादों? फुलकबि ओंख्रि। हा फुलकबि ओमफ्राय मा खायला। आच्छा दे। आरो नै बिथिं दानला जागासिनो मेगि। जानायावबा नोङो नाम्बार 1 हो जानायावबा हा। आरो नै बिथिं सासे बिसिनिया चिप्स जायो, सादों चिप्स। मेगि चा। थ' बिदिब्ला गाइस आंबो ब्रेकफास्ट खालामना लानोसै, बिनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन भिडिअनि गेजेरजों। गाइस नायलांबाय थाबानो जाबाय। दुगैस्रां लोबस्रां नै फैलायबाय। माने मम' लाबोदों आं, नै मम' दुगैखांनानै मम' लायबाय। नै गुदुं मम' आरो नै आपेल। मम' जानो लुगैदोंनो, लोगोसे न'नियाबो जासिगोन आरो मेदामाबो जासिगोन मम' गुदुं मम'। गरम है, बहुत गरम। गुदुं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा। गाइस आं मोननै जागोन आरो सासेया मोनथाम जासिगोन आरो आं आफानोबो मोनथाम हैनोसै। बास आं मोननै जानोसै। माने जोंनावहा दा दिनै आइ गैया, माने आइया थांदों टाउन थांदों आरो दानला थांदों स्कुल। थ' दा बर्थमान जोंहा दङ साथाम। थ' आं फुल प्लेट लाबोनायमोन। दा आं जानोसै मोननै, आफानो मोनथाम आरो वेबनो मोनथाम। थ' गाइस नै मम' मोनथाम रानबाय। बाथोन चाटनि दङ। चाटनि बाथोनखौनो होनो बावगारदों आं। रहैनि रुनाय माने नों गावनो लुनानै माबा खालाम। स्रेट थांलायबाय। गाइस नैबावबो होखानोसै आं। चुरुट बास। नै मम' चाटनिखौ बारा जानाङासो, उदै गाज्रि जायो। खनसेनो सोनो हागोन ना हाया नोङो? हायाना? ससे जसनो नागिरा। बे नोंनि, बे आंनि।
आंनोबो होदो दा एसे बानलु बारा मोजां माने मम' जाखांबायमोन दा मम' जाखांनानै दा माने साहा लोंनाय जायाखै दा साहा लोंनो नागिरदों माने साहा लोंनो नागिरदों ना साहा फुदुंनो नागिरदों दा साहा फुदुंखांनानै लोंनो नागिरदों दाबा माबा नांगौनो मा होननानै बुङो पप नांगौनो पप फिसा फिसाया दा बे पप फिसाखौ लायनो थाखाय आं जोंनि खाथियावनो सेन्टार दङ नालाय आं बे सेन्टाराव थांनो नागिरदों बे पपखौ लायनो थाखाय बे पपआ माबायदि पपखौ बुंखो बियो र' सोंना लाग्रोनि आङो माने पपआ माबायदि फिसा फिसा ना गिदिर गिदिर हा मिनि पप ओके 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 पेकेटना पेकेट नि ओके थ' बिदिब्ला मिनि पप आं लाना फैगोरनि जोंनि सेन्टारनिफ्राय थ' गाइस फाइनालि सफैबाय आङो नै दखानाव थ' नै बेलाय पपआ आच्छा बे नङा नै बिसिना पपआ मिनि पप दा ओके थ' गाइस आं नै बेखौ लांसै आं र' एसे मोजांखौ नै बेखौ लांसै बेसेबां प्राइस जाबाय ना 70 ना बुदो थ' नै ओमफ्राय बाखि खबर मोजां दोङो नै दे थिगानो बरिया नै न' सफैबाय नैबेखौ आइ लाबोदों आइ टाउननिफ्राय आइ लाबोदों आरो आं लाबोनाया नैबेमोन दा साहा लोंफिननोसै बरियानो पप तुम भी चाय पिएगा इधर आओ मामा देखो खुलुमबायนี่ก็จะให้ขับตับนี่จะนี่มีไม่เชื่อหรอไก่แค่ละดอก마 그냥 그렇지 않아 할라리 봐 뭐 비스킷 저 가이 비가 살릉 그러네 गाइस साहा लोंखांनानै मैगं सायदों थास' आथिं दिनै मोनानि थास' आथिं दा आंखौ बुंनो हो र' आंखौ बुंनो होब्रा दा जानोसै जों ओंखाम मोनानि ओंखाम दा आं खोन्थागासिनो नोंथांमोनाथ' दहाय मा नुदोंमोनलाय थास' आथिंखौ नुदोंमोन खोमा ना थास' आथिं आरो मा दङ दा एकबार मोजाङै खोन्थानोसै आं नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों दिनैनि जोंनि मोनानि जाबाय थायाब्रा र' दा जोङो डिनार खालामसै नोंथांमोननोबो शेयार खालामसै दिनै मा दङ मोजाङै हाबा गैयै बेदर दङ खिथिलांसै ना नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंहा रेडि जाबाय आंनो मानो होआसै थास' आथिंखौलाय एसे हरदों आंबो बास आं जानो हामानो नै थ' ओंख्रिखौ खिथिगासिनो आं र' जिरायना लानो आङो र' बरियानो दे नैबे जाबाय जापान खावै ना जापान खावै नैबे जापान खावै माबेसे दं बाव नै माबा दं दा फा नों सबसे गिदिरखौ नों लागोन आरो नैबे जाबाय दानल बागार हा दानल फैयानो जाया नैबे आंनि आरो नै मानै दंबावो आइनो मासे ओमफ्राय नों मासे लादोनो हा सोरा नों लायाखै होनबा आंनो बै बानलुखौ हरदो थाइसे बानलु जानोसै खिफिलायगोन नै बानलुआ थ' दिनैनि ओंख्रिया बेनोसै थास' आथिंजों ना ओमफ्राय सयाबिन फ्राय बिनि उनावहा ना मासे फ्राय जापान खावै बेनोसै थ' माबा गोथाव ना दा बिदिब्ला आंबो जानोसै थ' बिदिब्ला बेनोसै आरो ना नालाजों जागोन हा ए बरिया
आरो नै बिथिं दानावलाय मानो जायाखै दाबोलाय जादो जादो नाफ्राया गोथावथार होद गोथाव ना थ' बेनोसै होमबाना गाइस थ' आंबो जानोसै थ' जाखांनायनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा लाइक होलाङाखै लाइक होलां आरो जायफोरा जायफोरा ना जाया बिनि थुरसियाव बारहोहरजोबनो बिदि जायाना आं जागोन ना दे बिदिब्ला जाना लाग्रोनोसै ना ओंखाम जाखां लोंखां नै फैलायबाय आं भिडिअनि गेजेरजों दिनै एसे बरियाहै जाबाय आङो थास' आथिंजों नाजों धामाकाखार ना थ' बेनोसै दिनैनि ब्लगखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरो माखासे इन्सटाग्राम आरो फेसबुकनि लिंकआ डिसक्रिपसन दङ चेक आउट खालामहैनो हागोन आरो बेनोसै आरोना थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड लाभ इउ बाय बाय गुड नाइट लाबाय आं